Halo guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेला सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो इसोरो मा जाबाय दं होनो आंहा भिडिअ लादो ओइ मानसिया दा मा बिराद थङालि जादो दे इनिलाय हनलाय माबायदि जादोसो आवाजबो गैया माबो गैया मा गेलेनाय जाखो बेलाय आवाज गैया मा गैया आवाजानो गैया माथो मा खेल रेडी मा जाखायाखै ओइ आंबो गेलेगोन आंनिना गस्लाया बोरैबा जादो दै आंबो गेलेनो दै मा होनो इखो रेडी गैला आनि खारदो गलांबाय देरहाबाय गैला सेलटेन मोनसेमोन बियो आंलाय गोथांसो नंदों माबाया मानो खालामनांगौ ओइ मानो खालामनांगौ मालाय गेलेदो रेडि गेलेदो मालाय नै रेडि खारदो नि ओइला मोनफैबाय आंनिया मोनफैबाय आख' आंनि खारदो ओरै सिदा खारदो ओरै सिदा खार ओइ नैखौ इदि जमबाय थाबाय आरो इसोर आर्मि पुलिस आर्मिखौ जमबाय थाबाय पुलिसा ओइ नै लागाव लोगोफोर बोथोरानो बोरैबा जाथारदों नायलाय सान्दुङाव बिदि जिरायना थाबाय थानोसै दिनै जेबो मावखाला बोथोर गावदां बोथोर नायनो दं एखे जिरायना थाबाय थानोसै आरो आं जिबो दाथारनांगौमोन गैला बैसागो मोनफैलाय लांसिगोन बोथोरानो बोरैबा जाथारदों जेबो मावनो गैखाला आरो बाखाबाय जेबो मावनो हाला नै लोगोफोर आंना फिसाजोफोरा सिंग्रा जानो लुगैलायबायनो ओमफ्राय आं दा सिंग्रा बानायनो नागिरदों नादों आरो नै नागासिनो आङो फिसाजोफोरा सिंग्रा जायोनो सिंग्रा बानायलायनो नागिरदों आं नै दै लगायनोसै आरोना जि बादों आं बानायनो ओमफ्राय आंखौ बानायनो थिनगासिनो पकरिबो सावनो दं पकरि सावला सिंग्राखौल' सावनानै जाहोनोसै आङो टाइमाबो 3टा जाबाय बानायना होनोसै बाबाबो जानो बिगासिनो दै होबाय लगायबाय दं पिस्ता साला नायलाय मालायखौ मा खालामलाबायदो एसे हेल्प खालामनो होदो आङो ओमफ्राय आंखौ इयो रागा जोंदो बैयावलाय माथो फेस गाबबाय दं बैयाव थबाबायाव आलु इयावनो दंजोबखायो सब आं इयावनो रुखादो ओंखायनोथ' नोंखौ एवना होदो होनदो ओमफ्राय मा एवलायनांगौ होमबालाय मा एवा माबा नै दा गावनावनो सुखांना गोनां पापिस्त नै लाइटार लानानै सुबाय दं इयो मा जाखांदोंथाय मिथिया माबानो होनायनि गावखौ एवनो होनायनि थौ र' नोंखौबो हेल्प खालामा आङो नाखांबाय ओमफ्राय दा माबानांगौ आरो बानायबाय थानोसै ओमफ्राय लोगोफोर आंना फिथा नाग्राया नै अर सुग्रा हासुंसो दै माने बायथ'नो हायाखै आरोना बायनाय जाथ'वाखै बिदिनो बानायबाय थायो ओइ नायलाय माबा मा खालामनो नागिरबाय ओमफ्राय आं दा नाबाय थानोसै इखौ आलु भाजिखौ एवनो होदो आङो ओइ लोगोफोर
एवखांबाय आरो एवनाय मानायखौ देखायबाय थादि आं नै दा लाल साहा लाबाय नै जानोसै आरोना दा जानो र' गुदुं नै माबायदि नुदों जादोंना जायाखै खोन्थाहरनाय नाय लोगोफोर कमेन्टआव नै सिंग्रानि माबाया जानाय नायनोसै आरोना दिनै माने न'आवनो जानो बानायदों नालाय सिम्पोलै बानायबाय आरोना बारा मस्ला सस्ला होदिया बानलु सानलु बारा जाखाया नालाय जोंहा बुंबाय थानोसै आं दा साखा जालायनोसै ना ओइ दाउ बेदर जालायनोसै जोंहा गोजांना गोजाखोथाय दाउ बेदर दानग्राया गोजाखैना दे माबार दानदो नै दानगासिनो माबार संनानै जानोसै 7ता जाबाय नै दानखांबाय नै इखौ हांनोसै आथिं गांखौ जाबायना एवनोसै आं दा नै लोगोफोर बेदरा एवबाय आङो जि आरामनो मेजेम ओंखारदों बिराद मेजेम दं आरोना दाउआ नै जि एवबाय दं आं दा खामजासे एवनानै लानोसै जि आराम मेजेम ओंखारदों आरो मेजेम जादों दाउआ नै थावा माबायदि ओंखारखादों नायलाय सैमानो गावहानो बेदर जावनानै होबाय ओमफ्राय बुगासिनो नै माने बै सिमाया बारबोनो मोना आरो इयो गननिफ्राय फैबानो होजाखाबाय नों बुबाय बायलाय बहा जाबनो आइ बुबा बुनानै सैमा गैदि खालामो आरो बेसोरा गिनानै फैलायनो नै लोगोफोर ओंख्रिया गोदौबाय आंना गोदौबाय मस्तिनो गोथाव जासिगोन नै इयाव दाउखौ एसे हांबाय जाबाय थासिगोन आरो दा जोङो मोनहांखाबाय ओमफ्राय नै इयो मा होनदों जोंखौ माने जोंना लाफा ओंख्रिजों ना गोरानजों दं नालाय नोंसोर मोनसे मोनजायो मोनसे मोनजाया दाउखौ जाबा ना गोरानखौ मोनजाया ना गोरानखौ जाबा दाउखौ मोनजाया नोंसोरनाथ' दाउदो माने ना गोरानजों लाफादों नालाय जानोथ' लुगैखागोन होमबाना बेखौ मोनजाला नोंसोर माने हाबायावबो ना जाबा बेदर मोनजाया नालाय न'आवबो बिदिनो जानांसिगोन जों दा नै मोनहां जाबाय थिखोनोसै आङो दा जाबाय थासिगोन आरो नाखौ जाबाथाय दाउखौ मोनजाला माने इसोरो मोनजायो दा जाबाय थानायखौ देखायबाय थाला दै जोङो जाबाय जोंना खम जागोन ना बेदरा होमबा जाजोबनो हागोन नामा ओमफ्राय हानाय हायि खोथा गैया जा गाबोनबो जानांगोन आं दोनखादो गाबोननि थाखाय दे बिदिबा दोनथ'बाय दै लोगोफोर बाय बाय